Hi guys, good morning. Gibiwan nonton YouTube channel open aja lebih na. Kiepsa lebih video bannya nih mana oka hang sadam baik cepu. Ma video konten lah bener dan mana video bannya jadi mana nampak yang jenis phone sekarang nih. Abi mana hai lihat dengan bisa nak tangan lagi nih na guys. Abi lah lihat dengan komen hai lihat dengan siapa hang sebelum tangan lagi nih na. Nih guys, pilih biar na. Geber lain tang lain nih. Abi mana oka yang doain lapan mungkin tuh barang keberlang nampak yang beli kami itu jam nampak keberlain tang lain sini paling salting lapa yang beda ini arsela sunduria maaf lah bedeng kedap srone tangsian na ini keberlain di mana bila na bayi keberlain na tanu tangga sini na nolin deh nane no mencikan jangan noni lama ya berbari kesal barang mana respon noni lama menbeda pai ini dah nolin sih rekan benda besar ya Peno kuli dang deh nongko dan tuh takli ini emang sakit menalai nalai pindah lagi deh abu gagli lai bayar nane sampai hai jengna ang santai mat duda bedeng pai tas tal oh abu gagli bayang ke kali nih bedeng nang mana ese game gili demen na asla nih kostole besira angजों फैनानै खस्थ' मावनो गोनां जाबाय जेबो नङा गाइस ना खस्थ'लाय जाखायो फार्स्टआव एसेलेया उनाव मोजां जालांगोन आरोना खामानि सानफ्रामबो खामानि मावखायो जोङो ओमफ्राय मैयाल'सो बाद थादोंमोनबाबो मैया एसेले मावदों बा मैया भिडिअ लानाय जादोंसै ना गाइस ओमफ्राय सामबायाव नै न' लिरै मेंबायनो आरोना रुमसे लिरखांबायनो नै इखौ रुमसे लिरखांबायनो आरोना गाइस आंथ' दिनै ओरैनो माने आंनाबो मुदायाव एसे खामानि दं मुदा माने ओरैजाय जिङावहाय खामानि दं आंना दिनै दा बेलासिसो मावनोसै आङो न' लिरखांबासो आरोना स्टिल आरोना दैलि भिडिअखौनो बानायना ला मानो होनबा खामानिया एसे खम जालांबाय आरोना बेरायनायबो जायाखै मानो होनबा न'आवनो दं दासान्दि ओमफ्राय दिनै जाग्रा न'खौ लिरहांदों ओइ बाहेराव अखा हायां जादों ओंखायनो दख'नाफोरखौ बेयावसो लामफैजोब्बाय नै बेखौ एसे जावग्लिना होनोसै ओमफ्राय थाम्फैयाबो जों दासो ओंखाम जाखांदों आरोना दहाय फुङाव रुटिसो जादों ओमफ्राय दासो ओंखाम जादों ओमफ्राय न' लिरनो नागिरदों बे संग्रा न'खौ एसे लिरोनो गुगाजोब्बाय आरोना दिनै वेदारा मोजां नङा आरोना अखा हायां दोमैलु जादों बाखिखिनि दिनै मंगलबारबो बाथौ सावदोंमोन जोंना बिमाया ओमफ्राय गामियाव दिनै मास गोदाननि ना मा होनखोथाय बिदिनो आर'ज खालामनो थांदों आरोना जोंनाव आर'ज गाबगोनो दिनै गामियाव बेयाव थांबाय बिमायाबो बिफाबो थांजोब्बाय जोंना ओमफ्राय जों दायो माने न'आवनो ओरैनो मा खालामबाय थानो सासेया न' लिरनो ओंखारलायबाय आरोना ओमफ्राय दायो आं हाब्रु जावग्लिना होनोसै आरोना बेनो गाइस बिदिनो भिडिअ नांबाय थागोबा एकदम अखासो हाबाय आरोना आं दहायनिफ्राय माने माबा माबि मावदोंमोन आं बेखायनो बावगारलांदों आरोना गाइस ओमफ्राय कारेन्टबो गैला सलार लाइटसो सुखांदों आरोना नै आं माने पक'रि संहांदों दे गाइस दिनै माने नैयाव हालदै बानलु माबा हालदैसो होनलायलांबाय बानलु संख्रि ओमफ्राय ना पियास दुन्दिया नोरसिं ओमफ्राय ना एसे माबा दं आरो लाइबो एसे होदों ओमफ्राय हाइजें सामब्राम गुफुर बानलु एसे देना होबाय आरोना नै ओमफ्राय बेखौ आं दा मैदाजों पक'रि संना जानि आरोना माथो खालायनो गाइस अखा हादों आरोना ओमफ्राय बेखिनिखौ संनानै दा जानोसै नायलांबाय था आरोना भिडिअखौ थाम्फैया माने अखा हाबाबो न'सो लिरदोंमोन नै ओमफ्राय ना जिबो लामदोंमोन जिखौ इयाव दोनफैजोब्बाय न'आव लिरदोंमोन नै बेखौथ' खामसालिखौ लिरखांबाय ओमफ्राय नै आसला मा खालायबावदोंथाय मा खालायबावदों नोङो इखौलाय दालाय अखानि मानो सुस्र'जोबफिनगोन इयो आयौ लिरबावगोनसो जाहैबाय आसोला मबाइलाव सिनायदोंना सिनायाखै अखा हानायखौ नै होनबाबो न' लिरबाय दं आसोला अखा हाबाबो उपाय गैया इस लोमजागोन दाबायदिनि अखाया लोमजायो